उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' UN एकाडेमि फरायसालिखौ थांनाय मोनाबिलि समाव बारनाय बारहुंखाया सेरखाय बेरखाय खालामनानै सिलिंखार खालामलांदों। बे समाव फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु मोननायजों फोरमायदों दि फरायसालिया जादों गियाननि बाख्रि। बे फरायसालियाव खमैबो 200सो बर' फरायसा फरायसुलि बिथांमोना बेवहाय सोलोंथाइ लायो होननानै। बेनिखायनो बे ओनसोलनि गथ'फोरनि इयुनखौ नायनानै बियाबनि MLA बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ एसेब्लाबो मदद खालामनो थाखाय खावलायदों। बाथ्राया जाबाय थांनाय मोनानि बिलिफांनि 9 रिंगासोआव जितु जोंनि नैबे बनगुरुम माजुलि जरफुख्रि बरमुखलि बे एलेकायाव मोनसे गिदिरथार गिख्रंथाव बारहुंखा फैदोंमोन। बे बारहुंखाया जोंनि नैबे बनगुरुमनि UN एकाडेमि फरायसालि बे फरायसालियाव मोनसे गेदेरथार गोहोमखौ खोख्लैदों। बिनि गेजेरजों जोंनि जितु फरायसालिनि बारान्दा आरो अफिस रुम बेबायदिनो माखासे क्लास रुमफ्रा थेर बेथेर जाजोबदों। दा बेबायदिनो जोंनि अफिसनि माखासे जायफोर जोंनि स्कुलनि टिचार एटेन्डेन्स बुकमोन, रुल कल स्टुडेन्टफोरनिमोन, लोगोसे जोंनि अफिसियेलि बेबायदि माखासे स्कुलनि रेकर्डखौ जेराव जों थिखांनानै दोनोमोन, स्टुडेन्टफोरनि प्रग्रेसिभ रिपर्टफोर थानाय जोंनि माखासे बेबायदि मेटेरियेलफ्रा जोंनि स्कुलनि माखासे अफिसनि माखासे मेटेरियेलफ्रा गोबां नस्थ' जादों आरो बेजों लोगोसे जोंनि वाइट बर्ड, ब्लेक बर्ड बेफोर गासिबो माने बेबायदिनो खहा जाजोब्बाय। लोगोसे जोंहा जितु दाथ' फरायसालिया बन्द'मोन 1 सप्तानि थाखाय बैसागुनि, नाथाय फैगोन 1 सप्तानि उनाव खुलिफिनोब्लाबो जोंनि फरायसालिखौ जों क्लास खालायनो हानायनि बेबायदि अबस्थायाव जोङो गैया। जिहेतु गासिखौबो माने बुफायजोब्बाय, थिंफोरखौबो बुखोजोब्बाय। दा बेखौ जोङो खालायनानैनि उनावसो जोङो क्लास खालायनो हागोन। गतिके जों दा आं सासे प्रिन्सिपाल हिसाबै दिनैनि नैबे जितु नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जि जाबाय जेराव जों स्कुल हिसाबै जों माने दुखु मोननाय जाहा दङ। जिहेतु बेयाव जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'फोर एबा जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनानो सोलोंथाइ लाबाय थादोंमोन। नाथाय दिनै बे जाथाया जानायनि थाखाय जिहेतु बिसिनि सोलोंथाइ लानाय जोंनि क्लास, बे क्लासनि जोंनि समा हयथ' जोंहा सप्तासेसो फासयनो हागौ। बेनि जाहोनाव जोंनि गथ'फ्रा माखासे लस जागोन। दा बेखायनो जों बेखौ हानायमानि जोङो जोंनि थिंनिफ्राय जोङो बानायनायखौ जों बेब'स्था लागोन। आरो आं बेखौबो खावलायनो नागिरदों जोंनि ओनसोलनिनो एबा जोंनि जाय समस्थियाव गोग्लैनाय मानगोनां डिपुटि चिफ बिथाङाबो हायोब्ला बे स्कुलनि फारसे माबा मोनसे इनिसियेटिभ लानानै जोंखौ माबा मोनसे बिदि सापर्ट खालामनो हायोब्ला बेयो मोजां जागोन होननानै आं सानो आरो। दिनै जोंहा स्कुला बन्द'मोन, नाथाय बे बन्द'नि समावनो जोंनि स्कुलखौ बारहुंखाया सिफायनानै गालांबाय। दा बेयाव गोथौ दुखु मोनदों आरो फरायसाफोरनि थाखाय गोबां खहा। बे ओनसोलाव जोंहा मोजां फरायसालि फ्राय खम, गैयाखौनो होननांगोन बे सा ओनसोलाव। दा बेबायदि समाव जोङो नैबे UN एकाडेमिखौ मिरु जिरुयैबाबो गायसननानै दिनै जोंनि बे ओनसोलनि गथ'फोरखौ मोजां शिक्षा दिक्षायाव आवगायहोनो थाखाय जोङो जथेस्थ' नाजाबोदोंमोन, सेस्था खालामदोंमोन। खिन्थु जोंनि फरायसालिनि जि अबस्था, बे अबस्थाया इसेबां मोजां नङामोन। आरो बिनि सायावनो दिनै जि मोनसे बारहुंखाजों बायलांबाय, बेयाव गोथौ दुखु मोनदों। दा बेखौ बानायफिननायनि थाखाय जोंहा फरायसालि सामलाय आफादाव बेबायदि फुन्जिबो गैया, जमा रां गैया। थेवब्लाबो जोङो उपाय गैया, नाजानानै बेखौ बे सप्तासेनि गेजेराव स्कुला जोंहा खुलिफिनगोन। बेनि सिगांनो जेसे हायो जोङो बानायफिननायनि थाखाय सेस्था खालामगोन होननानै जों सावरायबाय। आरो बेबायदिनो जोङो आसा खालामदों जों बे फरायसालिखौ थाबैनो मावफुंनानै गथ'फोरनो भबिसतनि थाखाय मोजां मोनसे आरो शिक्षा होनायाव जोङो आवगायलांफिननो थाखाय जों सानदों। बे ओनसोलनि बा सा ओनसोलनिनो उन्दै उन्दै गथ'फोर, फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा शिक्षा लाफैयो, सोलोंथाइ लाफैयो। गतिके प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा मोनसे फरायसालियानोखासै। बेनिखायनो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय बा सरकारनि फारसेनिफ्राय माबाफोर सुबिदा होनो हायोब्ला बा मोनोब्ला जों गोजोननाय मोनगोन। जों नाजागोन, सेस्था खालामगोन जोंनि बे ओनसोलनि सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोन बा जोंनि बे ओनसोलनि MCLA MLA बिथांमोनजों जोङो सावरायनो सेस्था खालामगोन।